खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि जथुम्माया जागायबाय। सानथामनि हाबाफारिजों मुंख्लं फोथार बरपुख्रि गहपुराव जागायबाय। 29, 30 आरो 31 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि जथुम्माया जागासिनो दङ। नायदो बिदिब्ला नोंथांमोना जोंनि मोनसे रिपर्ट। खौसेथि थामोनथाय आरो दावगाथायनि मोन्थोरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोननानै दिनैसिम सफैबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां जेंना जेंसिजों नुजाथि फैनानै दिनै बेबायदि थासारियाव सफैदों। दुलाराय बर' फरायसा आफादा हारि दानाय, हारि जौगाहोनाय आरो बर' समाजखौ दानायाव आरो बर' समाजखौ जौगाहोनायाव गोबां बिफाव लाबोदों। सावगोन जायगायाव जिल्लानि दख'रानि गालायसा आफादनि बिथांमोनखौ केन्डेल सावनाय हाबाफारियाव नुजाहैनो थाखाय आं गुरै खावलायहरो। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसाफोरा बर' हारिनि थाखाय बर' जेंनाखौ आरो बर'नि खैफोदफोरनिफ्राय जेब्लायबो रैखाथि होबोदों। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर गोरोबथायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो सागान होदोंमोन। बे रादाबखौ दैथायहरदोंमोन गहपुरनिफ्राय सानसुमा बर'आ। गोजोन्थों।